दसे ओरैनोबा ओइ मुजि जों दहाय थांबा जों बक्सआव जों बिहरदों नामा मा होनो आंनि फनजों नोंनि फनजों सुबह होने ना दे प्यार होने ना सुबह होने सिगां सानाव ना हराव हेलौ मा बिहरामोन नोंलाय फैदो दसे लाइभआव रायज्लायनोसै दसे बोसोर बिहरामोन गोदाननि निउ इयारनि ओमफ्राय आं कमेन्टफोर बिहरदों माने हरदो तेरी आँखियों से तेरे बिन दे कमेन्टफोर हरदो रावबो कमेन्ट हरथ्रा माथो इउबि स्टेटास मिक्स हेलौ हाय आगै मा खबर बोसोर गोदाननि हेपि निउ इयार मोजां दंना सना जिउनों बबाव दं आरबि एन्टारटेनमेन्ट आङो न'आवनो दङ आं निउ इयार एसे इन्जय खालामबाय दसे बिकास बर' हेलौ हाय बिकास मा खबर बोरै दङ निउ इयारनि बोरै बोरै खबरफ्रा लोङाखै नामा लोंबाय एसे निउ इयारनि नङा होमबा लोङाबाथ' बहा जानो एसे नांदबबायबो लोंबाय एसे लोंनायालाय निउ इयारनि बड' बायटि अफिसियेल हेपि निउ इयार सेम टु इउ बड' सेम टु इउ नोंनिसिमबो बयनिसिमबो हेपि निउ इयार इसोरा मोजां लाखिदों बयखौबो आरो जायफ्रा गासिबो मा होनो थांखि लानायफ्रा जाफुंसारथों जिउआव जेब्लायबो बे आंनि बोर आरो दा इउबि स्टेटास मिक्स मोजांना नो आब' नोंहालाय पार्टि सार्टि जायाखै नामा दङ पार्टि जादोंमोन ओमफ्राय जोब्बाय एसे ओमफ्राय ओंखायनो लाइभ फैबाय आं पार्टिखौथ' आं दसेबाबो जाखायो आरबि एन्टारटेनमेन्ट लोंनायखाय करिना बायदि नुदों हा थेंक इउ खामानि गैयाहाय हंलेले गन्थंफ्रानो जाया बेफोरखौ करिना बायदि नुबाय बायहै आरबि एन्टारटेनमेन्ट बैनाय ना मा बुङो नोंहा पार्टि सार्टि गैया नामा निउ इयारनि हा दे कमेन्ट समेन्टफोर हरलाबायथारदो एसे आंहा निउ इयारनि जेरावबो बेरायनो मोनाखै न'आवनो इन्जय लालाबायनानै दंथारो नै खुन्थियावसो सोनारना दं आङो दायो मिथिबायना गाइस हंलेले बायदि नुदों नंखागौबा हंलेले खानाया गन्थंआनो जि गुसुंखा खामानि दा आरबि एन्टारटेनमेन्ट आदा नोंहालाय मा पार्टिफोर गैया नामा निउ इयारनि नोंहाथ' मैयानो जाखाबाय जानांगौ नङा होमबा दे कमेन्टफोर हरलाबायदो एसे रायलायलाबायनोसै बोसोर गोदाननि नङा होमबा आदाया नै फन रायलायगासिनो लोगोजों राजु बर' हेपि निउ इयार आब' सना मोजांना बिराद मोजां आगै राजु नोंहालाय बोरै दं हेपि निउ इयार आगै राजु जेब्लायबो इसोरा मोजां लाखिदों बे 2023आव बयखौबो गासिबो साननायफ्रा जाफुंथों आरो थांखिफ्रा जाफुंथों आखाइयाव मावनो लानाय थांखिफ्रा गासिबो जाफुंथों आरो सोरबा गोसथोनाय हिनजावफोरखौ लांनो गोसो दंबा बेफोरो जाफुंथों नङा होमबा दाबो पार्टियाव येस दाबो पार्टियावनो दं आङो ओमफ्राय आङो एसे बाहेराव एसे साइडआव फैदों लोंदोंमोन नालाय एसे
एसे इन्जय लाबाय आरोना रानलांबायसो नों हाहा राननाय बायदि नुयोहाय पार्टि खालामबा नङा होमबा आं एसे रानथेंखालाय रानथेंखा आङो मथि नंखाया बुंनो रोङाहाय टेनसना बाराना आंहा लोंनानैसो एसे टाइमखौ माबा खालामो आङो मा होनगोन बावलायलांबायसो आं दे बिकास बर' हेपि निउ इयार एग' हेपि निउ इयार एग' आब'सो जानांगौमोन आंबा हेपि निउ इयार आगै बिकास बर' हेपि निउ इयार सेम टु इउ आगै बिकास नोंनिसिमबो आरबि एन्टारटेनमेन्ट इउटुब मोजाङै याबखै नामा मोजाङै जाहोआखै नामा जादों बिराद मोजाङै जादों एनबि ब्लग मा खबर बाजै आगै लोखि रनि आं मोजाङैनो दङ बरिया हेपि निउ इयार आगै एनबि ब्लग हेपि निउ इयार राजु बर' गैया आब' सना रावबो गैया माथो जानाय खोथाखौ दामानि दे मागोआव जादो दिनै गैयाथ' मागो दंना मागोआव जानो हायो नङा होमबा बर' बयस मिउजिक हेपि निउ इयार आब' सेम टु इउ बर' बयस सेम टु इउ ओमफ्राय आंहा मानि थाखाय दिनै मा होनो दासान्दि ब्लग लाबोनो हायाखै होनबा बिराद बानाय मोनदों आं दासान्दि ब्लग लाबोनो भिउसबो जाया माबो जाया बिराद खम फैयोना ओंखायनो बायो आं र' आङो 1 जानुवारि बायनानै माबा मा होनोमोनलाय ब्लग बानायनो सानबाय 1 जानुवारि बारबा बायखि गोरोनो दे दा फैफिनगोन आं बाय खिग्रा थोद मा खिलाबायनो खिनाङा खिनोसो ओंखारबाय खिनो ओंखारोना नोंबो खिनो रोंलायो आरबि आं नोंखौ खिनो रोङो सानथ्राखैमोन एनबि ब्लग मा ओंख्रि जाखो बाजै ओंखामबो जायाखै आंहा नै दासो एसे निउ इयारनि पार्टि खालामनानै एसे लाइभ फैनोसै नामा होननानै फैनाय जादोंहाय एनबि बिकास बर' आमिषा पाटेल थेंक इउ स' माच जायाहाय बे मेगना नोंना बेसे बेलेग बे हंगाले दाब्ले मानसिखौ खि आमिषा पाटेल होनबाय लासिंसिं ओमफ्राय बिकास होमबाबो थेंक इउ स' माच आरो गासिबनिबो थाखाय थेंक इउ स' माच लाइभआव फैनायनि थाखाय आं जोबोर खुसि बयनिसिमबो हेपि निउ इयार ओमफ्राय लाइक खालामनानै गालांदोब्रा लाइक खालामदो एसे आंहा ओरैनोबा दासान्दि ब्लगखौनो लाबोनो हाथ'थाराखै साबसक्राइबारबो बाराया माबो बाराया आरबि एन्टारटेनमेन्ट एनबि नाउक आउट दे खिग्रोदो नों खिनो ओंखारदोंबा खिग्रोदो दे ओमफ्राय दा फैफिनबानो जाबाय आरो टयलेटाव थानानै टाइपिं खालामनो नाङा मोनामफैयो नङा होमबा आरबि दे सोर लाइभआव दं कमेन्टफोर हरदो ना मा बुङो ओइ दरमेन्द' थांसै नामा नोङो थांसै हा आं एसे निउ इयारनि लोगोफोर एसे मा होनगोन बिदिखौ पार्टि खालामबाय माने पार्टियाव मा लायो बेफोरखौ बुजिखागोन जानांगौ ना मा होनो बारा जादों दिनै माया बारा जाखो आरबिया दा आगै देब्रा गावस्रा कमेन्टफोरखौनो हरथ्रा कमेन्टफोरखौ नायखोमाग्राल' दंथारो सोरबा खोमसि खोमलाव नुदों नामा आंखौ आं एसे साइडआवसो दंफैयोना बाहेरायावसो खोमसि खोमलाव नुदोंबा नुदों खिन्थाहरदो एसे गोजांदोंहाय जि गोजांदों आंहा दिनै जि गुसु ने 1 जानुवारियावबाथाय बिराद गुसु जायो मनिषा ब्लग हेपि निउ इयार फ्रेन्ड हेपि निउ इयार सेम टु इउ मनिषा ब्लग थेंक इउ आरो आंनि लाइभआव फैनायनि थाखाय थेंक इउ बिराद गोजोनबाय हा उन्दुनो ओंखाराखै लोगोफोर आगैमोन आदामोन उन्दुनो ओंखाराखै नोंसोरो
आरएस फेमिलि ब्लगार हेपि निउ इयार आंनि चेनेलखौबो सापर्ट खालामदो आरो नायदो आर बि आरएस फेमिलि ब्लगारखौबो सापर्ट खालामदो गाइस नै गोदान इउटुब चेनेल दं बिस्रा ओमफ्राय कमेन्टफोर हरनानै दोनबानो जाबाय बिसोरनि चेनेलाव थांनानैबो सापर्ट लालायलायदो नङा होमबा हेपि निउ इयार होनदों आरएस फेमिलिया सेम टु इउ आरएस फेमिलि मोजाङै मोजां थांनानै थाथों हा गोजांबायहां उखुन्दै खुलायलायदों नै खुगाजों नुवाखै नोंसोरो उन्दुनो ओंखाराखै ना ओंखाम जाबाय आंहा दिनै जि हरावसो फैलाबायबाय लाइभखौनो फाग्लिसो उन्दुजोबगुलायबायदां मानसिफ्रा साबाल' दंथारो नै लाइभआव ओमफ्राय गावस्रा कमेन्टखौनो हरथ्रा फनखौ हरदोंलै नोङो नोंबो खोनादों ने आं रायज्लायनायखौ खोनायाखै जेखि जाया जेनेबा जोबथेङा मा ओंख्रि जाखो मा माखो उन्दुबाय नामा आरएस फेमिलि बहा दं नोंसोरो दायो आरएस फेमिलि दे खिन्थाहरब्ला मोजां जागोन बबाव दङ मनिषा ब्लग आरएस फेमिलि अनना आंनिखौ सापर्ट खालामदो होनदों आरएस फेमिलि दंना गैया नै मनिषा ब्लगखौ सापर्ट खालामनो थिनदों मनिषा ब्लगखौ सापर्ट खालामनांगौनो आरएस फेमिलि अननानै सापर्ट खालामना होदो दे खोनादोंना ना थांबाय दसेनो आरएस फेमिलि थाङाखै दा ना थांबाय खिन्थाहरदो दे दिल्लीयावसो दं आब' बा मालाय दिल्लीयावसो दंहैयो माला फैगोन आरएस फेमिलि थ' जोंहा पिकनिक थांबावनोसैलाय आरो खेबसे पिकनिक आंनि बियादै फिसासो बे आरएस फेमिलिया सापर्ट खालामदो जों मोसानायाव बिहरबाय बुस्थु अननानै फैलायबाय जोङो मोसायाखै बिदि आरो मबाइलखौ ओरै थुनानै थांगोन र' न'आव थांबा जोंहा पिकनिक थांबावनांगौ आरएस फेमिलि ने जमानो खेबसे आरोबाव आं एसे निउ इयारनि एसे लाबायहाय आरएस फेमिलि न'आवनो पार्टि खालामदोंमोन एसे बड'वाइटि अफिसियेल मिनिना डिम्पोल थांलायो माथो आब' ना खावलायनो थाङो ओमफ्राय जि गाज्रिनि बुरिदि ओमफ्राय बिथिं गैया ओमफ्राय बिथिंल' थाङो खामानि गैया बायोसो आंहा हख्राब नुयोना रोमै बर' हेल' आब' हेपि निउ इयार आयो आगै सना हेपि निउ इयार नोंनिसिमबो सेम टु इउ रोमै बर' आं जि मोजां मोनो नोंखौ नों आंनि चेनेलावहाय फैबाय थायो ओमफ्राय आंहा नोंखौ सिनायखाबाय आरो ओंखायनो ओमफ्राय थेंक इउ स' माच फैनायनि थाखाय रोमै बर' जोबोद गोजोननाय थाबाय मा बिलाय आरएस फेमिलि ब्लगार लानांगौसो जोंबा लागासिनो लाखायो आइया बिदि खुसि दिनाव लायाबा एसे एनै जोंफोरनाव एफा टेनसन थायो बेफोरजोंसो एसे होखारो आङो मनिषा ब्लग मा बेदरजों जाखो फ्रेन्ड बेदराथ' माबासो दाउमोन दाउ आलुमोन लोगो उन्दुआ दासो 8:58 जादों जोंहा थाब उन्दुयोमोन ओमफ्राय आंहा दिनै थाब उन्दुआखै ओमफ्राय जोंहानि बिहाव बिखुनजोआ उन्दुग्रोबाय आरो ओमफ्राय आं उन्दुथ'वाखै ओमफ्राय जोंहानि हासबेन्ड उन्दुआखै ओमफ्राय आंनि हासबेन्डनि लोगो फैदों ओमफ्राय बे थांथ'वाखै नालाय ओंखामबो जाथ'वाखै जोङो नों दावराव खोनादों दा नोंसोर ना दावराव रायलायनाया रोमै बर' इउ वेलकाम आब' थेंक इउ आगै रोमै बहानिमोन दे जायगाखौ एसे खिन्थाना होबा जोबोद गोजोनगौमोन आं आरएस फेमिलि ब्लगार जागोन दे मनिषा ब्लग आरएस फेमिलि ब्लगारा मनिषा ब्लगखौ सापर्ट खालामगोननो खोनासंदो ओमफ्राय कमेन्टफोर हरलायलायबानो जाबाय आरो नोंसोरो नङा होमबा कमेन्टफोर हरलायनानै लोगो खालामलायदो रोमै बर' तामुलपुर डिस्ट्रिक्टनियाबो अ खोनायो आं थांफेराखै तामुलपुरनिखौ खोनायो खोनानायालाय
थांगासिनो सोरनाव मोसादों रोमै बर' थांगासिनो रोमै बर' मा ओंख्रि जाखो दे खिन्थालाय आगै भ्लगबो लाबोनाय जायाखै मानायबो जायाखै ओंखायनो दसेबाबो लाइभ फैनोसै होननानै फैबाय आरोना मोनाबाबो ओमफ्राय आं बारा गोबाव थाया दै लोगोफोर दसेल' थागोन आं लाइभआव आङो र' 1 थारिख जोबबासो भ्लग लाबोनोसै दे कमेन्टफोर हरदो दसे एसे मोननै मोनथामसो जायफोर अनलाइन दङ नायनानै थानो नाङा जेराव जिरायाखै आं जस्लंदोंसो दुखु गोनां जिउआव रावबो लोगो गैया नोंसोर बेखौ मिथिखागौ आं माबानि उदालगुरिनि आगै सना रोमै बर' आं उदालगुरिनि कमेन्टबो हरस्रा थांसै नामा आङो उन्दुजोब्बाय जानांगौ सोरबा बाराबा सोरबा पिकनिकफ्राव थांनानै हें जाबाय जानांगौ ओंखायनो एसे मानसिफ्रा अनलाइना खम जादों दिनै होमबाबो आं नोंसोरजों निउ इयारनि दसे नुजाफैनाय जाबाय आरो ना मा बुङो आब' आंबो उदालगुरियाव थाङोमोन सिगां ओमफ्राय दालाय फैला ना मा होनो लोगोफोरा ओंखाम जानोसै दे ओमफ्राय आङो दसेल' नोंसोरजों नुजाफैनो होननानै फैदोंमोन ओमफ्राय दोननाय जासिगोन दे बाय बाय गुड नाइट गाज्रि दामोन बयनिख्रुइबो हेपि निउ इयार बाय बाय लाभ इउ